फिरफिलाखौ गुबुन दोलोआव बिरहोनो मोना होननानै आइसि सारा बिथोन होलांदों। बेवहायनो थांबाय ओइदिनखालि माने बे थांजोब्बाय। दानिया नेक्स्ट 16 मे खालि आङो निलिबारि जोंनि आंनि लोगो दङ मोनसे न'खर थबगां होननाय ब्रह्म बिनि न'खराव आङो बेफोरखौनो लानानै आङो जोंनि बांगालबाबा प्राइमारि इउपिपिएलनि नेहाथारि हिसाबै मोजां गाज्रि सावरायनो होननानै आं थांदोंमोन। गय जादोंमोन आं बेनियाव। बे गय जानाय समावनो बै दुस्थुफ्रा थांनानै आंखौ लोब लोब आक्रमन खालामनाय जादों। दा बेवहाय आक्रमन खालामखांनानै सासे आइजो अनिमा ब्रह्म होननाया आंखौ खावलायाव सोबादों। सोबानानै बे मानसियानो आंखौ गस्लायाव हमनानै दा गस्लाखौ ओरै सोमावनानै सिबारनानै आंखौ गस्लायाव नैबे बिसिदों आरोखि नैबे गस्लायानो आरोखि। दा बेवहाय आङो बिसोरो गावसोर मा बुंनायखौ आंखौ बुथारनो होननानै बिसोर बुंलायलायबाय थादों। आंहा सिगां आंखौ माने सिगां आवगायहोबाय बिसोरो माने बुथारनो लांगासिनो दं आंनि माबायाव सारनायाव। दाना बे थाङै थांनानै अन्तत' 100 मिटारसो गोजान जाबाय मोनहैबाय। बे 100 मिटारसो गोजान जानायाव सासे मानसि निलिबारिनिनो गामिनिनो नेहाथारि बियो आंखौ सौनो होननानै आखाइ थिखांबाय। दानिया गुबुन सासेया बादा होबाय। बे बिदि खालामखांनानै आंनि गारिनि बाइकखौ सेनानै लाखिबाय। बे मानसिनि मुङा जाहैबाय सन्जिब ब्रह्म। बियो लाखिबाय। दाबो गारिया निलिबारियावनो दङ। मा जायगायाव जादों बे जाथाया? मा जायगायावमोन जाथाया? निलिबारि गामियावनो माने थिन सक होननाय दङ बे मोनसे जायगा दङ। बे जायगायाव रानिं थाबायबाय थानाय आरोखि। दाना बेवहाय बे जाबाय। दाना लाङै आंथ' सानबाय आंखौ दिनै बुथारखासिगोन बिसोरो। बे बुथारखासिगोन होननानै आंहा सानबाय। दाना बेसेबांबा गोजानाव बे आइसि सारनि दामथल आउटपस्टनि आइसि सारनि गारिखौ नुहुरबाय। बै दुस्थुफ्रा खारजोब्बाय नालाय बिसोरथ' गैला। आंहा बाव खारनानै आंनि जिउखौ आं रैखा खालामबाय आरोखि। बेसिम जाबाय। दाना आङो गिनानै माने थानायावहाय नैबे केसखौ आङो बै दुस्थुफोरखौ होनाय जाबाय आरोखि। बे दुस्थुफोरनि मुंखौ आं फरायनानै होनोसै। 1 नंआव सन्जिब ब्रह्म, 2 नंआव अजित ब्रह्म, 3 नंआव हारिमा ब्रह्म, 4 नंआव सन्जय ब्रह्म, 5आव पुर्निमा ब्रह्म, 6आव अनिमा ब्रह्म, ओमफ्राय 7आव मा नाममोनथाय फुलेस्वरि ब्रह्म, ओमफ्राय नैबे 8आव फुलेस्वरि ब्रह्म, 9 नंआव मानिक ब्रह्म। बिथांखौ बैसोर दुस्थुफोरखौ आयेन बादियै गोख्रैयैनो हमनानै गोथौयै साजा होनांगौ होननानै दाबो आङो बिसोरखौ प्रसासननि सायाव आङो खावलायनाय जाबाय। बेल' नङा, बिसोरो माने बारे थांनाय 2015आवबो बै अजित होननाय ब्रह्मआ, बे अजित ब्रह्म होननाय मानसिया जोंनि इउपिपिएलनि माबाखौ प्रसारखौ बिसिदों। बे बिसिनानै आंनो आंनि जेसुवा इउपिपिएलनि सेक्रेटारि हिसाबै आंनो बे मानसिखौ आङो केस होदों। बे केसाव बिथांनि बिसिया आंनि न'आव गाबै बुंहैनानै माने आंनिनो माबा जायो हिसाबै बे केसखौ उइद्र' खालामनाय जादों आरोखि। बे दानिल' नङा, आरो खालामबाय थाखागोन आरो सिगिसआव खालामबाय थायो। आंनि इउपिपिएलनि कर्मिफोरखौ बुथारनो, एखमबा गावनो बेबायदि भाषाया बे बुंबाय थायो आरोखि। ओमफ्राय नै मैयानि जाथायाव चन्दन ब्रह्म बिथाङा माने बे लकडाउनखौ सिफायनानै बे अजित ब्रह्म होननायनि बे न'खरावनो माने हरनि 12ता 1तासिम लोंनानै माने एकदम अयथासार दुम दाखाल गावजों गाव माने हुलुस्थुल जालायनानै थादों आरोखि। बेखौ बे एकदम सियर। बेखौ निलिबारि माबा नैबे सोद्रोमा सानैसो दङ, बिसोर बुंनो हागोन आरोखि, फोरमानखौ होनो हागोन। नोंथाङा एपिएफआव माबा मोनसे सिङाव गाज्रि थासारिफोर सोमोन्दो दंमोन नामा? गैया, जेबो गैया, जेबो सोमोन्दो गैया बिसोरजों।